Action. Hello logoफोर आं दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय स' दिनै आं शुटिंआव दंफैयो आरो अरनबारिनि जोहोलावजो शुटिंआव शर्ट मुभि स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय आं जेनेबा शर्टखौ देखायलांबाय थागोन आरो ना स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय थ' जों होनबा दा भिडिअखौ स्टार्ट खालामसै आरो ना नेपालि नङा नेपालि ना नेपालि Maksud ininya, anggur para tarik kena makeup makeup men nalai men raya men na oh men ikan mesti dah harus boleh masa nak sana yang baik beredin wow, jauh lihat. Kamu lada sana ada ya? Kamu, ini tak kaya? Ready. Nongnya kalau dah, begini aku dia, perkut lama, dia ini berusaha. Jangan baik, jangan kawai. Angin suara ini sudah mesin dan ini sudah dikasih kiri kapsulan. Wah, ekstra ini ya. Gila kau kasih nang ini, हमना लाबोग्राया आंनो जोंखौ सिकिं खालामफैबाय सानदों मालदा शूटिंग की तैयारी चल रहा है शूटिंग इज आंना नि माबासोमोन मोथां नागिरदो दा माबायाव मैलायनोसो नामा नङा सिसागोन बेखौ गावथारनो नागिरदों मिथियो नामा सिख्लाफोर सेंग्रा सिख्ला थांदो आं थान्दाया मोजां ना दैसा आं लायाखै आंनि माबासोमोन ओइ आं ड्रेस गानाबा मार्साबा मोनसे फट' लाजागौमोनलै मा जायगा मोनलै बियो रबर बागान नङा फटा दैलाम दाउधारा मार्साबा नुखादों खिन्थु जायगाखौ हिटखा बहुत अच्छा है लोकेशन बिसम्बिनिया इयावनो ना मा होनदों केमा दाकुफोरनिया मजा थाबायो लासै थाबाय लंपेन्टआ बुलांबाय गोजौथारलै पाहार वाह ओ माय गॉड थक गया बे ओइ दासो जागाया हालु जादों दासो नायथाव नुदो नै न' दंलाय लोगो न' दं लबर बानायग्रा बागरुम्बा लबर बानायबाय औ नांबाय नांबाय ना राफट Dina na korai cek ni dina. Hei, jangan. Hei. Dina kan nengkai. Nangkai. Dai bai, naik kau beru. Bong nangan baru nangan. Nih, dia kayak deh.
मानसिया गंथारनांगोन आरो गंथार mana obe channel एगारगोन दा एजि कमेडि किं माने एसे टाइम जाबावगोन जेसेनो हायो एसेनो थाब नाजागोन आरोना होनो हानांगोन एजि कमेडि किंआव नुनो मोनगोन लोगोफोर दिनैनि बे सुट जानाय अरनबारिनि जोहोलावजो सर्ट मुभिखौ आखाया फटाव लिखि थानांगोन नोंनिया बुङो गावलाय जि बार दाउन सिगां भिडिअ लियाखै गाबाय था रेडि एक्सन गाबाय था आंजों लोगोसे फरायथांबाय थागोन बेनाव गाबाय था बमाया गावदो गौ बेरबाय नाइथिं सिलायगोन गानगोन लासै ओइ सिलायगोन ला Oh, itu kan tatanya yang ayu nos pinangan. Sinai kesana. Gusto ka bukan halay. Daku selai itu semua. Daku. Makan lah. Pars nujen na yain. Kan tunang le ya. Man you know. Kan tunang le ya. 타이시잖아요 너 바람 그 타이시잖아요 하트 kan kenang ke kece. Suit selai. Kacau kacau kan. Dungu ya dungu. Aji cuma area hall. Jua. Ini gulanya sih kalau butuh gue baca baca. Angkat aja juga. Nah, mana supaya ini kamu nak? Awak. Botol naik boleh. Botol naik lo. Ada cuma area hall. Jua. Nah. Ready? Boy mana? Oh ini. Ready? Action. Aja cuma area hall. Jua. Satu baik. Nontonnya. Ya, situ aja sih. Kunci yang mana lagi Boria lagi ni. Ready? Jika nak jalan salah bayi, nak kau terbaik, apa bayi urus. Ready? Boy boy, polis pura. Polis pura. Kau ni lah. CD soleh kon. Deh. Like terus macam mana? Hah? Yang zero tadi ini tak sport. Macam mana ni? Mana ni kena ni mana mana. Like dah kon. Terus ni. Bunda. Toba. Artis. Terus lah dia nama nama mungkin. Artis ready. Bisa apa sih boleh? Siapa sih? Kamu sini berapa? Oh, artis Boria. Ready? Jangan. Lada yang jangan. Ready? Action. Come. Boy. Tato. Itu kenai. Sana sih. Betul gebuk saya sampai. Berapa? Itu ini dia bukannya. Aku ni olok mambo hilok. Naik, itu kenai. Ini sini. Tato. Gila betul nak. Arek bar. Ready? Action. Polis pura. Nor. Jigramnya tak lagi dia. Ini. Sino. Naik kau ni kece. Ni kece pun naik. Pon tak kalau.
50 টাকা লাকি एथेसो गावैनो रले दायाव 260 हाहाहा हिन थाखाय जोबथार केमेराजों जानाय नङा रेडी कैमरा रोल एक्शन र हैदो थांदो बैठा आवाज जोबथ'वाखै लाइट शट डाइरेक्ट गेम फैदों सेबां माने बारा लाबाय थायो एसे माने लाइटआ इसनि बडियाव ओइ बे लास्टनि माखौ लादो हा डायलग गैला इसोर खोथा खांलायबायानो बे लास्ट अरावनो फैना जादों अरखौ जोंबाय थानाय होननानै डाइरेक्ट खोमसि गाखोनोसो बारा लाबाय थायालै एसे माबा टाइप लानांगौ दे एक्शन दे नायलाय अराव नायदो अराव नायदो बरिया ना Backup दासो जोबबाय लोगोफोर बाय लोगोफोर माबा दंबावो नामा ओरैनो थाजि गिदिं माबाखौ थेंक इउ स' माच आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय